लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थियारि हानजाफोरनि फोसावदिंनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों। आसाम आरो बिटिआर हालामावबो खुंथायाव थानाय हानजाजों लोगोसे बेरेखा हानजाफोराबो बे बिथिङाव उन जानानै थायाखै। बिटिआर हालामनि मैखोम बेरेखा हानजा बिपिएफआ फैगौ लोकसभा बिसायख'थियाव हानजानि बिजाथिखौ एमपि महरै देरहाहोनो सान हर फोसावदिंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारिफोर लाबोदों। बेबादि समावनो 1 एप्रिल समबारखालि चिरां जिल्लानि सबायझार बिटिसि बियाबसिंनि बल्लामगुरि देवतारि गामियाव इउपिपिएलनि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां लाइमोनफोरा बिपिएफ हानजायाव हाबो। गुबुन फारसेथिं गोदानै बिपिएफआव हाबनाय लाइमोन आरो इउपिपिएलनि सोद्रोमाया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। एक्चुअली माने आं पार्सनेलि आं हारसिङै माने मोनसे पलिटिक्स हानजाजोंहाय आं एक्टिभ जानानै खामानि मावफेराखैमोन आरोखि। ओमफ्राय दा थेवबो माने जानाखि जोंहा हाग्रामा महिलारि सारखौहाय माने सिफ खालामफिननो थाखाय आरो खाम्फा बरगयारि सारनोहाय माने भट होनो थाखायनो नैबे जोङो माने लाइमोनफ्रा जयेन जानाय जादों। एक्चुअली जों बयबो मिथिखायो बिटिसिआवहाय दा जेबो गैया, जानाखि बिटिसि 6 शिड्युल बेयो टटेलि डिस्ट्रय जाजोबनो थांगासिनो दं। दा माबोरैहाय डिस्ट्रय जाखो होननानै जों साननानै नायोबा जोंहा जानाखि माखासे खेत्रआवहाय गोबां माने फेक इनकाउन्टार खालामबोनाय आरो बेजों लोगोसे माखासे बर'फोरनि जानाखि मोन्थाय, जोंहा फरेस्ट राइट एक्ट मथे जानाखि जोंहा माने हाजो ओनसोलावहाय खारखानानै थानो मोननाय मोन्थाय दं आरोखि। दा एक्चुअली नैबे बुस्थुआवहाय लासै डिस्ट्रय जाबोनायजों लोगोसे जायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नैबे बिटिसिखौ हेन्डेल खालामबाय नालाय, जायनि थाखाय जोंहा आसाम गभर्नमेन्टआ जेखि खालामा मानो सहायनानै थानो गोनां जायो आरोखि बर'फ्रा। जायनि थाखाय माने फिसा साइकेलजोंहाय बन लानानै फैबाबो माने इनकाउन्टार खालामजानाय। दा एक्चुअली नैफोरो माने जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ हेन्डेल खालामनो हानाय गोहो दं आरोखि, जानाखि सिगांनि जोंहा चिफ मिनिस्टार जानाखि हाग्रामा महिलारि सारा। दा नैबे खेत्रआवहाय लासै डिस्ट्रय जाबोनायखाय माने जों लाइमोनफ्रानो माने बिटिसिखौ प्रटेक्ट होफिननो थाखाय माने ओंखारबोनाय जादों आरोखि। दा एक्चुअली 6 शिड्युला माबोरैहाय डिस्ट्रय जादों होननानै बुङोब्ला जोंहा जाखिनि जोंहा फरेस्ट एरियायावहाय गोबां रां आरजिनो हायोमोन आरोखि जोंहा सिगां बिटिसिनि जानाखि रेभिनिउ बेखौ कालेक्ट खालामनानै जोंहा बिटिसिआवहाय गोसोबायदि फाउन्डेसन गायसननो हानाय केपासिटि दंमोन आरोखि। दा एक्चुअली जोङो मोनफ्रोमबो जोंहा फाउन्डेसनाव नुनो मोनो जे जानाखि गभ अफ बिटिआर होननाय लिरनाय नुनो मोननाय नङा आरोखि। मानो होनना बुङोब्ला बैफोर स्किमा जाहैबाय माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि फैनाय आरोखि। मानो होनना बुङोब्ला बेयाव गभ अफ आसामसो थागोन, बेवहाय गभ अफ बिटिआर होननाय मोनसेबो बुस्थु गैया आरोखि। दा माने बेफोर फरेस्ट एरियाफ्रा जोंना माने फरेस्टनि रेभिनिउ कालेक्सना डिस्ट्रय जाबाय नालाय, दा बेनि थाखायनो माने आसाम गभर्नमेन्टआ बेखौ गायसनहरफिनबाय आरोखि। जानाखि जोंनि बिटिसिनि जानाखि माने रेभिनिउ बेखौ लानानै थांफिनजोबनाय जाबाय आरोखि। दा बिटिसिआव जेबो गैया, नङा होमबा? नैबे जेबो गैयिनि थाखायनो जों लाइमोनफ्रा माने प्रटेक्ट खालामफिननो थाखाय बिटिसिखौ, नङा होमबा, जानाखि हाग्रामा महिलारि सारखौहाय सिफ खालामफिननो थाखाय बिटिसिनि, बेनि थाखायनो जों ओंखारबोनाय जादों आरोखि। थांखिफ्रानो बेनो आरोखि। मानो होनना बुङोब्ला जोङो माने लाइमोनफ्रा ज' जानानैहाय जानाखि बिटिसिनि फिसा फिसौ खामानि आरो बेजोंनो लोगोसे बिटिसिआवहाय माने सान्थि लाबोनो थाखाय, एक्चुअलि सान्थि होननानै बुङोब्लाबो जों माने फुललि सान्थिखौ मोनजोबनो हाया आरोखि। जेब्ला माने रांखावरि बिथिङावहाय ल' जायो अब्ला जों फुल सान्थिखौ मोननो हाया आरोखि, नङा होमबा? दा बेखायनो जोङो लाइमोनफ्रा ज' जानानै खौसे जानानै हाग्रामा महिलारि सारखौहाय सिफ खालामनानै आरोखि। ओमफ्राय जों बेयावनो माने बिटिसिआवहाय खौसेयैनो माने फिसा फिसौ खामानिफोरखौ मावलांनो आरो बेजोंनो लोगोसे गोजोन सान्थिखौ लाबोनो थाखायनो जोंनि बे बिपिएफआव जयेन जानाय जादों आरोखि। फार्स्ट टाइमावनो आं बिपिएफआवनोखामोन। ओमफ्राय बिपिएफआव आङो 10 बोसोर थाबोफादों। ओमफ्राय गामिखौ बिदिनो सोरनोबा बिदिनो आं मेम्बारफोरजों लोगो जानानै सोरनोबा न' बायदिसिनाखौ बिना होलायदों। ओमफ्राय बेनि उनाव आं 10 बोसोर बेजों थाफानायनि उनावहाय बै समाव आं बारा मोजां मोनासै। बेनि उनाव आं माबायाव थांफिनबाय, नैबे एबसुजों थांनानैहाय नैबे माबायाव इउपिपिएलआव थांबाय। ओमफ्राय बेनि उनाव नै दाख्लै एसे सिगाङाव फार्स्ट टाइमाव थिं बान मोननै फैदोंमोन। थिं बान मोननैखौ आङो गामिनि मानसिफोरनोसो बुंना होदोंमोन। ओमफ्राय बै सासे मानसिखौ आं लांफादोंमोन। ओमफ्राय गामिनिनो बे मानसिया बुंबाय आरो बिसोरो, आं फन खालामबाय बिसिनाव, फन खालामनानै लिस्ट जाखाजोब्बाय, ओमफ्राय दा गैला। ओमफ्राय बे मानसियाबो न'सो लुगासिनोखामोन। ओमफ्राय बिनि उनाव दाखालियो न' गंसे दङमोन। ओमफ्राय न' गंसेया नै आं बेनो बिना होदोंमोन। आंनो नाङा जेनेबा, आं नै बेनोसो बिना होदोंमोन। ओमफ्रायहाय बिसोरो बेनाव 10,000 बिदोंनो। ओमफ्राय आं न'नि नामाव ओमफ्राय आं बिसोरखौ लोगो हमनानै आं सोंफिनदोंमोन, माथो नोंसोर बिदि बिदों 10,000, एफाग्राब मानो लानांगौ, 2,500 लाबानो जायोमोन। ओमफ्राय होब जोंथ' बिदि बियाखै। ओमफ्राय नै मानसियानो दङ। ओमफ्राय आरो बेखौ बेनाव सोंफिनबाय आङो, होद माथो बिदि बियाखैनो। ओमफ्राय बे होनबाय बिदों। दाना आंखौ लेंहरबाय, आंखौ लेंहरनानै सोंबाय, न'खौथ' नोंनोसो होनाय जासिगोन। ओमफ्राय बे होयोबालाय नोंसिनि खोथा, होयोबालाय लागोन आं। ओमफ्राय खरसा नांगोन जाहैबाय आरो। ओमफ्राय खरसाया जाहैबाय 7निफ्राय 8सिम नांगोन जाहैबाय। ओमफ्राय बिनिफ्राय होद होनबालाय आंनो नाङा होनबाय आंनो नाङा। ओमफ्राय होनबालाय बे गामियाव दङ, बे दारगामनि खाथियावनो दङ न'फ्रा गंब्रै, गैथारा बेस्रा बिसोरो दाबो मोनाखै। ओमफ्राय बिसोरनो आं बिना होदोंमोन आरो, उमुगनो होदो होनबालाय लिस्ट दङ जाहैबाय, आरो उमुगनो होदो बिसोरनाबो लिस्ट दङ।
आरो बै सासेनो होदो होनबाय लिस्ट दङ दा सासेनोबो बेनाबो लिस्ट दङ जाबाय साब्रै मानसिनो जासिबाय आं ओमफ्राय दा बे न'खौ बिसोरनो होआखै दस्रा मानसिनो न' गोनांखानो होदों बेखौ आं बांद्राय बुंला जेनेबा मेम्बारफ्रा जोंनि खाथि खाथियावनो ओमफ्राय सानसेखालि आं मेम्बारखौ लोगो हमबाय आरो ओइ माथो बिदि नों माथो न'खौ बिदिसोनो होबाय नो मानो बिदि होनांगौ बेनिफ्राय गैयैसिन मानसिना दङ बेनो होबानो जायो है बेफोरखौ माथा मारि नामा नांगौआनो बिना लाब्रा मालायफोरनि बिदि बुंनानै होनालै सिगाङाव बुंदोंमोन सिगाङावथ' बुंदोंमोन बिसोरो माने बिपिएफआ बिराद हाग्रामाया बिराद थाखा जायो दानिया गावसोरखौ जों नुबाय दा आं मानि थाखाय ओंखारदों आङो नै बे खामानि बिसोर मावनो माने बिसोरनि मावनायखौ आं मोजां मोनैनि थाखायनो दा नैबेयाव आं हाबफैनाय आरो दा बेनो आं बारा बुंला दा बिसोर बुङोबानो माने बैयाव मबाइलाव नायगोन ना दा बेयाव बिसोरो गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।